खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। नै लोगोफोर जोंहा गेन्द्राया लोमजानाय मोनदोंनो बिराद उन्दुबाय दोङो। नायनाला मादि उन्दुदो नै इमान आजादि खाम जानो फोजाबाबो सिखाराखै नै। नै लोगोफोर माने आं दायो मा होनना बुंगोन बेखौ एसे गगा मोननाय गुजुनाय जागासिनो आरोना, बेनिखायनो नै गोदोनायाव एसे मा होनना बुङो बेखौ फालिजों माने एसे मेरायना लाबाय आरो उफाय गैया। माने दै गुसु बांद्राय लोंबाय थाब्ला आंहा जायो आरो जायगा सोलायनानै दै लोंब्लाथाय आंहा बिदिनो जायो। माने आं दासो माने उन्दुदोंमोन आरोना, दानसे दसे सम उन्दुदोंमोन एसे बोरैबा मोननानै, दा बिनिफ्राय सिखारबाय। मा बुंबावगोन आरोना लोगोफोर, माने देहायानो आंना मोनसे मोनसे जाबाय थायो माने बेलेगाव थांबाबो। सासेयाबो खामानि मावगासिनो मा मावगासिनो ओंखाम संनायदों। ओमफ्राय नै लोगोफोर माने नैबे दावदै आरोना मियानो आं बिबाय थाबायमोन, माने दावदै ओंखाम जानाय समाव आरोना हरनि समाव माने दावदै दैसे आं जानो होननानै बिबाय थादोंमोन, ओमफ्राय होफैयासै। बेनिफ्राय दहाय माने बेखौ मा दाउ होनना बुङो, माने बे दाउ जिथु दैबाय थानाय बेयाव हाबफैनानै माने दावदैखौ सफ्लंनानै गालांबायनो आरोना, बेनिखायसो माने दा आरो दावदैखौ माने बानायबाय। दा नै बोथोरा माने ओरैनोथ' अखा हाबाय थादोंमोन, दा अखा हाबाय थादोंब्ला माने दिनै एसे फुजाखौ नायगोन नंदोंमोन, मा जायो नायनोसै। माने लोखि फुजाखौ नायनो लुबैदों। नै लोगोफोर नैबे नोंथांमोनाथ' सिनायदों जानांगौ, नैबे मा बुस्थु माने बियो जादों बानलु। ओमफ्राय नोंथांमोना जानांगौ बानलुखौलाय मानो दिन्थिदों जानांगौ माने बे बानलुआ माने आं गायदोंमोन आरोना, बेनिफ्राय दासो एसे नै बेखौ र' आं नोंथांमोननो दिन्थिना होनि बानलुखौ। दा नै माने एसे थायहांबाय आरोना बानलुआ। नै जोंथिं बानलु फब्रा होनना बुङो, नोंथांमोनथिं मा बुङो बेखौ मिथिला। सोरबा बानलु सिब्र', सोरबा बायदि बायदि बुङो। दा बेखौ नोंथांमोननो आरो मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु दिन्थिनो, माने जोंनो माने सानैजों आरोना बोराय बुरै माने खालामनानै माने हांसो फिसा आरोना, माने हांसोजों माने सानैजों जोला जरासो बायना लाबोदोंमोन नालाय दायो। ओमफ्राय नै आरोना हांसोआ फिसा जाबाय, दा आरो दंबोयो माने किउटखा। माने जोंहा आइया आरोना लोगोफोर माने हांसोखौ माने गोरान बिदिनो बेखौ मा होनना बुंगोन इंखुरखौ बेखौ बिदि गारना होदोंमोन आरोना, दै होआ मा होआनो। ओमफ्राय दायो नै सासेया नुनानै माने बिदि दोनो नामा होननानै बुंबाय आरोना। बेनिफ्राय आङो दै लायनांगौ होननायखाय माने दै लायनानै माने बेबायदि इंखुरखौ सोमनानै होबाय आरोना, एसे दिहुनना होबाय। माने लोगोफोर माने दायो आङो
ओंखाम जाना लानोसै माने देहाखौनो थिग मोनाखै माने बिराद दुरबल माने ओंखामखौ जानोसै आरोना एसे ओंखाम जाग्रोना लानोसै नोंथांमोना सोरबा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे कमेन्ट खालामहर लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो कुवालिटि नोंथांमोननि सेराव माने भिडिअ कुवालिटि गोनां भिडिअ लाना फैनो हायाखैब्लाबो नोंथांमोना बे माने जिबायदि कुवालिटिनि भिडिअ जादों बिदिब्लाबो नायनानै इन्टारेस्ट लागोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आं जा एसे हागौ दिन्थिलांनो नाजाबाय थागोन मा मावदों मा मावाखै नङा होमब्ला जेबो गैया आरोना दावदै ओंखाम नै दालि मैगं जेबो गैया बिजोंनो जाना थानोसै ओमफ्राय सासेया गावनो आदार होबाय बबे नोंनि दाउआ खैथा दङ इयाव सातताल' मासे थांखोबा एक दुई सारे फिमादो थांफाबाय दां नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थेंक्स ओमफ्राय दायो सोरबा गोदानै आंनि चेनेलाव फैदोंब्ला बा आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो आरो आंनि साबस्क्राइबखौ एसे सिगां फारसे माने लांबाय थानायाव मदद होलांबाय थादो बिदिनो गुबुनफोरनि बायदि माने आंनो साबस्क्राइबारखौ एसे बारायना होदो नोंथांमोन माने साबस्क्राइबारा आंहा थारैनो जोबोद खम थांगासिनो माने एसे नांबावगौ साबस्क्राइबार बेनो माने नोंथांमोना एसे साबस्क्राइब खालामना होलांदो जायफोर गोदानै फैनाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ